दैगा दा अथिं थांनाय आं मैया एकदम इथिंसो थांफ्लांबाय खगेना खिथायालै सैतान लानो मोना laga. Hey guys, good morning and welcome back to my channel. लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फैनो बरायहरबाय दा थांगासिनो दं दुब्लि शुटिं खालामनो दुब्लि थांगासिनो दं जोङो लोगोफोर शुटिंनि लकेशनाव स' बिराद गरम सान्दुं लोगोफोर थेवबो शुटिंआथ' जेनेबा जाखानांगोन नोंथांमोनखौथ' एन्टारटेन खालामखानांगोन बे जोंनि रेसपन्सिबिलिटि जास्ट नोंथांमोना लाभ सापर्ट खालामबानो जाबाय जोंखौ नोंथांमोनखौ हाजासे एन्टारटेन खालामगोन स' बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नामा लोगोफोर स' थुदो बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै लेट्स गो बसि दोङो साबजि निया बसिया Tingsnya. Kan. Tama kan. Asal ke pun gitu. Mana gue ya nih Pak? Apa? Hai ini gue mau beli. Ang gue kulen, usna nala. Aku pindah ke dera. Kulen. लोगोफोर रेडि जाबाय शुटिंनि थाखाय आंबो रेडि जाखाबाय ओमफ्राय दा खालामनोसै आरो शुटिंखौ स्टार्ट नायलांबाय थादों नोंथांमोना जागोन दे र' एक्सन सिथाय चप खुबिनाय लोगो लोगो नोङो सिङाव हाबखाखादे खलना ना दे दा एक्सन थां दिया न' आं इदि नुजानो गिदो दा एक्सन दे आरो Kesana kalah deh. Deh. Namun. Deh. 이번에 전화 해도 돼. 나는 게 당신이랑 아바물라 그러고라네. 저 아이 두블레 본인 탕난 거 언나 해도 돼. 네, 가자 빨리. 나야는 거 있더라. 당신이랑 아바물라 그러고라네. 액션. 나야는 거 있더라. 난 마치 보세요. 그냥 아까 본 자리랑 아바물라 그러는 상황 동네 길에는 당신. 보고 알았어 보고. 이방 챌린지 나는. 아니네. 알아. 할라 하면 찾을래. 그들아버 다가야. 다가그들아. 세상 로기야 안 그마가당 아바한데 가스가 bun다 지나가 bun다면 가스가 왜 수팅 하면아야 마트 그나 파요. 더블 잡혀 이셔봐. 하나는 돈을 사 무슨 다 거든요. 액션 돼. 너도 사거든. 돼. 자, 이렇게. 액션. 소리는 거야. 네. 액션. 안 그러지 아부등 마미야. 그 아부부중 아이팅 아부중 희부 아부중 안쿵. 마. 희부부등. 네. 희부부등 의미는 것 같아. 민낭라. 네. 거기는 앞탈라 이리 갔어. 형 같이 지나본 봐. 민노 가라니 민네 그래. 너무 잘하세요. 돼. The reaction. Ini mau bawa cepat. Bawa ini keren. The ready action.
Bon kagunang. Na bon kagunang. Tang. 바보님이네 그래. Tele. 정말. 그래. 응. 땅. Ini. Bakit sila sa dalo? Kung siya. No, yung tao bimaya, makakana ka lang. Gusto ba na? Tao bimaya na. Ready? No, yung tao bimaya na kiniyan mo. The action. Hey, ভগবান, নকৰিব